Hello guys, welcome to my YouTube channel. Ini vlog एसे आलदा जागोन. नोंथांमोना नायलांबाय थादो. चलो. Pendap tabaogun lang mabri bes tusarau dumarana gumarasu hinjau hunai kapalau hinjau moनब्ला हाबा लानो फिनाय अमा हनै साला नि हाथाय गबाय बुन्दियाथ' बुरि लायबाय हिनजावखौसो मोननो रोंला खिला जानाय खाफाला अमायालाय बेसेनिनो बुरि खागोन बैसो जाबाय बाराखौब्ला सालाखौ फाथालैसो फिसा होना साग्राखौनो लाथारब्लाबो जाथारगौमोन बाला एसे सर्टकाट जागौमोन थांलाय फैलाय लोंनायफ्राव साबथिं बायनो हागौमोन सिख्लाफोरनि सिगाङाव ओरै जाया हरै जाया बिराद दुखु मोनबायलां बे गोसो मोनसेखौ बोरै बुरखायबावगोन आं खोनासंलाय फंबायमोन सिंगोल थानो नाङा मोनथ्राब्लाबो सोरबा गारनाय हौवा गैयै हिनजाव दंब्ला स्रोद साला बेजोंनो लाइन लाना थाथ' नङाब्ला उनाव आन्दायगोनबो आं बायदि ल'ग'ग' the best नो मानसिफोरा बुंलाबायो नंखाय बेफोर बाथ्राया गैजायफोरनि रावसो बियो नोंसोर साला मिथिगौ सिंगोल थाना बेसे खस्थ' नागिरब्लाबो मोननो थाङा मोनोब्लाबो गोनांखा सिख्लाफ्राबो लरग' सेंग्राखौसो गोसो थोयो बोफ्लावबानो जलाबायग्रा सेंग्राखौसो नागिरो लायोबोला जोंखौला एन्जर जावनाय बाथिनाय ना सारनाय खांख्राइ जावनाय माखौ जानो नोंसोरलाय गामियावसो देरनायलै आंबो सासे बर' सेंग्रा मावनाय दांनाय गासिबो आखा फाखा गोरोंखा देदोब्रा आंखौबो सोरबा सासे गोसो थोदो बेसे हारसिं थाबावनो आंबो मालाय बुजिदो लोगोफ्राथ' बिगुरसोखा खालामनाबो होनो रोङा सोंबाय बायो आंलायनायफोर दंबाय बायो नामा बवा होनो बिसोरलाय गावसोरनोनो थोआ लोंनायफ्रावसो बिगुरफ्रा फुस्लाय लोंफाग्रा नांगौ समाव सालाफ्रा मददखौनो होआ बेफोरनोखि लोगोनो नायल'ब्रा आंखौबो मोना बायदिथारब्ला लानानैसो देखायगोन फिसा गोनां हिनजावखौनो खेला मोनदों आंखौबो खाफालानोथ' बोरै जाखो बे फाग्ला आंनिया ग्रहफोरसो नांबाय नामा अखन्दानि साला मालाय हनै मोनला जोब्बाय लाला लिला फिसाला दाबो आंहा हिनजावखौनो मोननो रोङा बिगुरा रागा जोंब्ला एखनब्ला खाफालखौनो साला दुलुलायनाय सौदावनोसै नंगारोलै आंना हनै मालाय बैसो जानाय बोरायफ्रानो 15 जुनि नानि मोनजों आराम मोनलायलायो आन्दायनानै आंहासो दाबो दङ बाला खम जागोन असनमान दा बायदियाव मोनाब्ला उफाय गैया जुदि मोना बायदिथारब्ला बरनामखौनो खालामनानै लाथारनांगोन बाला र' भिडिअ जोबनायनि सिगां नोंसिनो फंसे बाथ्रा खोन्थानि क्रिकेटआ भारतनि बयनिख्रुइबो फोथायजाथावसिन गेलेमु आरो गेमिं वेबसाइट जायनि थान्दैखौ दिनेश कार्तिक आरो थांगिया जमाना खालायो दानो साइन आप खालाम आरो मोनफ्रोम जमा खालामनायजों लोगोसे 20 बेसेन नाङै स्पिनफोर मोनगोन रंजाथाव गेलेमुफोरखौ रंजा आरो गोरलैयैनो नोंथांनि देरहानायखौ नगद खालाम बाङाइसिन रां जमा खालामनाया दा 100 रांल' क्रिक्सआव गेलेनानै रंजा फन पे गुगल पे एबा बेंक ट्रेन्सफार बाहायनानै क्रिक्सआव गोख्रै जमा खालाम बियो फोथायथावै गोख्रै आरो रैखाथि गोनां क्रिकेटआव मोनसे एकाउन्ट बानाय आरो प्रमोशन सेक्सनाव थां आरो 100% बरायनाय ब'नासनि थाखाय रिच 100 प्रम' क'डखौ बाहाय केरिबियान प्रिमियार लिगनि समाव LED टिभि टेब्लेट आरो स्मार्ट वाट्सफोरखौ लाफानानै 60 मिलियन बेसेननि 400% सासे सोमोन्दो गोनां सोद्रोमा जा आरो 50% कमिसन आरजिनो हायो दिनै मख'जाथाव खामायनायखौ जागायजेन मोनफ्रोम सप्तायाव आइफन 16 प्र मेक्स देरहानायनि खाबुनि थाखाय बिबुंथिनि लिंकनि गेजेरजों दायो रेबथुम प्रम'खौ 1 एबा 2 मिनिटनि गेजेराव मोननो हागोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो आरो नै साननैसोनि उनावनो गोदान भिडिअ फैगासिनो बेखौ नायनो थाखाय नेना थादो दे होमबाना आं दसेनि थाखाय आनज्रायथ'नोसै बाय